प्रमद बर'आ सासे जासुला मानसि हारसिं अमा बेदरखौ सेरसे जायो। जाय मानसिया जासुला मानसि, जाय मानसिया खांखुवा, जोबोद अलसिया जायो। हाग्रामा महिलारि सारनि बुंनायखौ एसे स्पष्ट खोनासंलांदो। जायो होननानै खोनादों, आं नुफेराखै। थिगसे जायो जाहैदों ना बेदर, अयथासार जायो। 1 केजियाथ' हारसिं जाखायो जाहैदों। आं नुफेराखै, नुनाया मानसिफ्रा बुंलाबायो। खोनादों आरोखि आं। अमाखौथ' आरामसे 1 केजिया जाखायो जाहैदों। बेबादि मारै जानो जाखो? बे मानसिया बोरै बिटिसिनि रायजोनि थाखाय खामानि मावगोन? न'आवनो ओंखामखौ संजाबावला बियो। न'आव संजायोबाथ' खरसनि खोथा दं नालाय, दाना बेहाय बिटिसिआव ओंखाम संग्रा बानायखाबाय, गावनि अफिसजों एटाच, बेहाय बिराद मोजां संनानै जायो ना बेदर। दिनैबो थांबा लोगो मोनगोनथ' दा। मानसिया जुदि अफिसाव दङब्ला ओंखाम संजानायखौ लोगो मोनगोन, थांनानै नाय। सार, प्रमद बर' बिथाङा मालाबा गावनि फेसआव गोरिबफोरजों थाफानानै साहा फुदुंनाय। जाम्बा बे नाटक, गरिबनो बेलाय गरिबजों थाफानानै सालायनाय, बेलाय फट' साफायनायसो। बेखौलाय आंबो लामायाव थांनानै दानो साफायनो हायो। माला सोरनो गोरिबनो फैसा होफेरा बेलाय। हाग्रामा महिलारि सारनि बुंनायखौ स्पष्ट खोनाखाबाय। अबेबा दुब्लिबारियाव हालेवदोंबा खोनासंनो जोबोद मोजां जागोन। हम थियेटाराव दामनानै जुदि खोनासंबा साबसिन जागोन, आरो बल खेलाफोर दङबा दामनानै होयोबा आरो साबसिन जागोन। प्रमद बर'आ सासे बेदर जासुला, अमा बेदरखौ सेरसे जायो। जोबोद खोनासंनो मोजां। जासुला खांखुवा मानसिया मा गोसोनि मानसि? रायजो राजाफ्रा सानदोंबा आरो हाग्रामा महिलारि सारनि बुंनायखौ स्पष्ट बुजियाखैबा, बिनि एन्सारानो जाहैबाय जाय खांखुवा, जाय जासुला मानसि मालाबाबो ज' लेंहरनानै ज' राननानै जानो बेबायदि बिसिनि गोसोआव साननाय थाया। जेब्ला हाग्रामा महिलारि सारनि समाव रायजो राजाफोरखौ लेंहरनानै रायजो राजाफोरनि गेजेरावसो रंजा बाजा दरफा दरनै बैसागु फालिनाय, अबेबा माबा मोनसे प्रग्राम फालिनाय, बेबायदियाव रायजो राजाफ्रा बांसिनै जाथों, नांगौबा हाग्रामा महिलारि सारा रायजोनि गेजेराव दरफा दरनै जानानै गोजोनोमोन। नाथाय दिनैनि समाव जों नुनो मोनबाय, खोनानो मोनबाय, हाग्रामा महिलारि सारा स्पष्ट बुंबाय सासे अमा बेदर जासुला हारसिंनो सेरसे जायो। जाय मानसि खांखुवा जासुला, सोरबा फैसि फैसि, सोरबा नुसि नुसि, गावसोर जाखांबासो सोंगोन नोंसोरबो जागौमोन नामा? गैलाना जोब्बाय। नैबेबायदि आफसुस दोनग्रा मानसिसो। बिनि थाखायनो हाग्रामा महिलारि सारनि बुंनायखौ स्पष्ट रायजो राजाफ्रा बुजियाखैबा आं फोरमायना होनो। जाय मानसि खांखुवा, जाय मानसि जासुला, मालाबाबो सोरखौबा लेंहरनानै दरसे जाथों, सोरखौबा लेंहरनानै आं ज' जानि, बेबायदि बिसिनि गोसोआव साननाय थाया। अब्ला रायजो राजाफ्रा बेसेबां आसा खालामदों, बेसेबां आसा खालामदों बर' रायजो राजाफोरनि माखासे निदान आदानाव प्रमद बर'आ नायगोन ना? नाथाय जों नुबोदों सानसे समाव हाग्रामा महिलारि सारा दुखिया गरिब बयखौबो समानै अनबोदों। साफा सानै बिपिएफ पार्टियाव थानोबो हागौ जासुला मानसि, जाय मानसि खांखुवा मानसि, नाथाय हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव हाग्रामा महिलारि सारनि गोसोआ मालाबाबो रायजो राजाफ्रा जागोराबा, रायजो राजाफोरनि गेजेराव मालाबाबो खना खनला जाखुमानाय गैयामोन। नांगौबा रायजो राजाफोरनि गेजेराव हाग्रामा महिलारिया दरफा दरनै खनजानायखौ जों नुबोदों। दिनैनि समाव इसि रुमाव प्रमद बर'आ संजानायखौ हाग्रामा महिलारि सारनि खुगानिफ्राय जों खोनानो मोनबाय। हाग्रामा महिलारि सारा बुंबाय प्रमद बर'आ इसि रुमावसो बेदरफोरखौ संजानानै जायो। ओरैबायदि जासुला मानसि, हारसिंनो सेरसे जायो अमा बेदरखौ। अमा बेदर सेरसे जाग्रा मानसिखौ जों मा बुजियो? सासे खांखुवा, सासे जासुला मानसि जानो हागौ। जेब्ला आबसुनि बिबान लानाय समाव हयथ' रानथाब खुथाब दंमोन जानो हागौ। दिनै थाखा फैसा जाबाय, जासुलायाथ' जाखागोन। 15 बोसोर 13 बोसोर जाथिनि खारथिंनायाव हयथ' बेदर सेदर जानोबो सम मोनाखै जानो हागौ। दिनैथ' राजखान्थि हान्जायाव फैबाय, बेदरबो जानांगोन, लोंनांगोनबो, रायजो राजाफोरखौ थगायनांगोन। रायजो राजाफोरखौ थगायाबा बोरै माहाजोन जागोन? राजखान्थि हान्जानि
आखुआनो जाहैबाय समाजखौ थगायनानै गावदेरनाय। गावनि हारिखौ गोजौआव लांनोबा गुबुन हारिजों गाज्रि मोनजानांगोन। अब्ला जोंनि बर' लिडारफ्रा दिनै गुबुन हारिजों मालाबाबो गाज्रि मोनजाया। जोंनि बर' लिडारफ्रा मालाबाबो गुबुन हारिफोरजों गाज्रि मोनजाया। बर' लिडारफ्रा हारिखौ अनसायोबा गुबुन हारिया गाज्रि मोनगोन। हारिखौ गोजौआव लांनोबा नों गुबुन हारिजों सैजायैबो जानांगोन, रागा जोंजानायबो जानांगोन। अब्ला दिनै जों गुबुन हारिया बुङो प्रमद बर'आ मोजां, गबिन्दआ मोजां, फेरेंगिया मोजां, बिथांमोना थाव फुनै फुनै बिथांमोनखौ थबसि बाथेनजों देग्लिनाय बायदिसो देग्लिगासिनो दं। समाजनि खामानि मावोबा गुबुन हारिया बुंगौमोन प्रमद बर'आ गाज्रि, गबिन्दआ गाज्रि, ओरैहाय फेरेंगिया गाज्रि होनना बुंगौमोन। नाथाय दिनैनि समाव मा बुङो? ओरैबायदि प्रमद बर'आ मोजां, ओरैबायदि गबिन्दआ मोजां, बेबायदिसो गुबुन हारिया सावरायो। जोंनि बर' हारिया गोजौआव जौगानोबा गुबुन हारिया गाज्रि मोनथारनांगोन। गाज्रि मोनजानानैबाबो खामानिखौ मावथारनांगोन, अब्लासो सासे लिडार होननानै गनायनो हायो। आंनि बुंनायफ्राव गोरोन्थिफोर जादोंबा आंनि निमाहा बियो। मानो होनोबा ओरैबायदि खोनासंथावना राजखान्थि डायलगा, अमा बेदर जासुला, खांखुवा, हारसिं अमा बेदर सेरसे जाग्रा, बर'नि गेजेराव दानि समाव सेरसे अमा बेदर जाग्रा मानसिखौ 100 जननि बिथोराव सानैल' मोननो हागौ। दा लाख लाख बर'फोरनि गेजेराव दिनै प्रमद बर'आ सासे जासुला, सासे खांखुवा दिनै उपाधि मोनबाय। खांखुवानि उपाधिया जाहैबाय समाजखौ अनसायनो थाखाय जोबोद गोब्राब। समाजखौ अनसायनो थाखाय जोबोद गोब्राब। जेरै हाग्रामा महिलारि सारा बुंदों स्पष्ट जासुला। बे जासुलानि एन्सारानो जाहैबाय समाजखौ फोसाबलांनो थाखाय बहुद थान। जाय मानसिया अलसिया, जाय मानसिया जासुला, जाय मानसिया बेदरनि एकदम खांखुवा, बे मानसिया ओरैबायदि अलसिया जायो आरो ओरैबायदि माने गावनि माखासे खामानि मावनो गोनां खामानिखौ मावफुङा। बेबायदि माखासे खांखुवानि स्वभाबा। बेखिनि भिडिअखौ आं लाबोदोंमोन। आंनि बुंनायफ्राव गोरोन्थिफोर जादोंबा आंनि निमाहा बियो आखाइ खबजोबनानै। बयनावबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आसा खालामो गोरोन्थिनि सायाव निमाहा मोनगोन होननानै। गोजोन्थों।